मुसलपुर जिल्ला UPPLनि दैदेननायाव बरमा समष्टि आरो चापागुरि समष्टिखौ लानानै जोङो फैबाय थानाय आसाम बिधानसभा बिसायख'थिनि मोनसे गोख्रों रादाब होनो नागिरदों आरो बे गोख्रों रादाब होनाया बेनोदि दिनैनि नैबे 1200निख्रुइबो बांसिन मटरसाइकेल रेलि खालामनायानो जोंनि मोनसे शक्तिखौ फोरमायदों आरो बे शक्तिया जोंनिया बे शक्तिजों जोङो गोजोन लाबोनाय शक्ति आरो गोजोन भाबैनो जोङो फैबाय थानाय बिसायख'थिखौ जों गोरलैनो देरहालांगोन बे दिनैनि नैबे मटरसाइकेल रेलियानो फोरमान खालामो आरो बेजों लोगोसे जोङो फैबाय थानाय समफोराव बिसायख'थिखौ लानानै जाहाथे जोंनि गेजेराव डेम'क्रेटिक भाबै जुजिलायनायाव डेम'क्रेटिक भाबैनो बयबो गावबा गावनि फिननायखौ होलायो गावबा गावनि जुजिनायखौ खालामो बेखौनो जों खावलायो जाहाथे बेवहाय सोरनिबा अयनाय भाबै जायखिजाया दादबनाय सोबख'नायनि हेंथायै जुजिनायाव रावबो अयनाय भाबै हेंथा होआ बेखौ जोङो दिनैनि बे मटरसाइकेल रेलिनि गेजेरजों जोङो गुरैयै खावलायो आरो बयखौबो लैहोर लैहोर हेफाजाब होनो थाखाय जों खावलायो आरो फैबाय थानाय समफोराव दिनैनि बे समाव BTCआव जाय खुंथायखौ लानानै जोङो UPPLनि सरकार दागासिनो दङ बे सरकारनि गेजेरजों जोङो बयनिबो हारि माहारिनि गेजेराव जोङो मोजां बार्ता होनो थाखाय एबा मोजां जोङो मेसेज होनो थाखाय दिनैनि बे देरहासारनि जोङो बे बाइक रेलिखौ जों खालामफुंनो हाबाय आरो बे खालामफुंनो हानाया जोंनि फैबाय थानाय समफोराव जोंनि सरकारा जे जोङो दिनैसिम थांनानै दङ आरो उनावबो जे थांनानै थाबाय थागोन बेखौ जोङो हास्थायनानै फैबाय थानाय समफोराव बयनिबो थांनायनि गेजेरजों जोङो गुबुनखौबो थांहोनो थाखाय बे दिनैनि बे बाइक रेलिखौ लानाय जादों आरो फैबाय थानाय समफोराव बिदिनो बयबो हेफाजाब खालामगोन बेखौ जों हास्थायनानै दिनै एसेयावनो फोजोबनाय जाबाय गोजोन्थों। Singapore!